Limasanapar ang Jobanivlog ito sa tamko fin kesa barwawai sabay masjid phogwan nai mohorla sanapar damugo inifai vlogs ko pura jebes nai laban jabai hanemani interesting kamna sesta khalamो आरोना sanapar आङो इनिफ्राय नै साथा गंसे हमदों ओमफ्राय साथा गंसे आखायाव लालायनाय आरोना पट करिया लोगोनाव साथाखौ हैनानै फैग्रोनोसै बिमा फिसा ओंखारदों फिसालाखौ स्कुलाव बिदाय हरनानै आरोना स नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैबो आं मा शेयार खालामलांनो हायो ना नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय लामाया माथो होनबावनो जों थास' बिथ'रि खाफैग्राया जंगलि मंगलि जानानै थाजोब्बाय बारस'नानै सर्टकाट थांनो नागिरदों गिलुं गिलुं आरोना बारा गोलाव नङा एसे थाबायबानायनि मोजां सरब मोनो स' थाबायबाय नै आलु खनसे मालाय गायनायफ्रा बुरला जोब्बाय नै बारस' बुरस'सो थांगोन आरोना जोंबो ओमफ्राय सनाफोर नै नोंथांमोननो देखायनो बावदों आङो सेन्देल गोदान आंहा दा बुंसै सिख्ला गोरलै गोरलैनि बायदि सेन्देलखौ गाननो लुगैनानै आङो बायदों आरोना समायलागि दा समाय एसे गानसै होननानै मैया बिशालाव दसे थांनानै लानानै फैदों फिसालानि जाग्रा लोंग्रा मा होनो लायदोंमोन नालाय बेयावनो लानानै फैदों आंबो आरो दा बुंसै लामायाबो गोलावजों थांबावासो नैबे ड्रेननि साइडजोंसो थांबावगोन आङो आयै लोगोफोर भिडिअ'आ लास्ट जायोबा ड्रेनफ्राव गलांनानै गोदोनानै थाबा आंखौ बेयावनो नागिरफै ड्रेनसो थांबावगोन आरोना गब'नानै थाबाबो नाय दसे थाबायनो आन्था दङ नै थाङो माथो बेजोंनो बयबो ओमफ्राय साथा लानानै फिसा बानानै एसे दिगदार जायो आरो अब्लाबो सर्टकाट बिफायालाय स्कुटिजों थांबालाय माथो जायो दानो मोनहैगोन होन्दोंमोन ओमफ्राय नांला बारस'नानै थांसै सर्टकाटनो नानि दल थादे मा जाब्लाव होनबाथाय जों सानैखौ रावबो मोनथिनाय नङा न' दङ खाथि खालायाव सेफलि दै खालि जागा ओमफ्राय सनाफोर आं मोनफैनायालाय ओमफ्राय नैबे फायखानानि गोजौआव जे न' दङ बिफाखौ होनबाय बायबाय आङो आंनोबो बिदि लुबायबायना होदो अब्लाबो न' सिङाव खिनायानो जागोन होननानै आयदै फायखाना बाथरुमनि गोजौआवनो न' आरोना बेबादि थानो मोनबाबो गोजोनथारसिगौ आरोना आङो खथासेनो फायखाना बाथरुमनि गोजौआवहाय लुनानै होआनो मालाय लुबाथाय लुबाय मोजांखौनो लुगोन ना आङो मानो नोंखौ फायखानानि गोजौआव दोननो होनलायबाय आरो बेबोथ' बुहुत मोजां आंथ' बिराद मोजां मोनो गंनै गंथामसो बिदिनो नुबाय आङो क'क्राझारावहाय आरोना मोनफैबाय लोगो न'आवहाय सफैबाय जों बिमा फिसा सफैनाय लोगो लोगो एकदम खावब' खुब' आरोना आसोला ओमफ्राय राजाया नै बिसिना मबाइल नायगासिनो दङ ओमफ्राय बिसिना गेदेरा माबा आरो हिन्जावसा बे जोंहा ज' ज' हाबा जालायलायबाय थाग्रा बिसिनावनोसै आरो रावबो गैया खाथियाव जों सानैल'खा नालाय बेनोसै ओमफ्राय आंना फिसाजोआ मोनफैनाय लोगो लोगो खानाय खेवनानै दा बुंसै आरोना ओमफ्राय बिमाया गरम बोथोरनि पजिसनावसो दङ नालाय ओंखायनो देखायजानाय नङा मारै गरम बोथोरनि अबस्थाफ्रा आलादा जायोना मा जिफ्ले जिफ्ला फोनलाब फोथाबखौसो गाननानै थानो मोजां मोना न'फ्राव थानाय समावहाय मा होनना बुङो ओमफ्राय बेनोसै आरो बिसोरा उसाव दंबा जोंनि रुमाव जों उसाव दंबा बिसिनि रुमाव खारलायलायबाय थायो बेनोसै बारस'लायनानै आरोना ओमफ्राय बेस्रा नै बिसिनाबो गरम बोथोर जाबाय नालाय थफ्लाया आंनि बायदि बहा दोनगोन बहा मागोनसो उसाव बादाव जों सानै माने जों गामिनि ओंखारनायफोरा गासिबो न' लुयै थानो हाजोब्बाय ओमफ्राय जों सानैयानो दा उसाव बादावसै आरोना जों सानैयानो न' गैथ'वा जेब्ला लुसिगोन आरो होननानै जों सानैजों बिराद मिनि रायलायबाय थादोंमोन ओमफ्राय मासोला उन्दैया जा दामना होगासिनो दंना आंहा कपिराइट फैजानो गिनानै भइससो होनांबाय आरोना सनाफोर नङाबा बिराद मिनि रायलायबाय थादोंमोन फानिनो बेबो आसोला जात बुंनो रोंगौ आरोना ग्रोबनो केमेरानि आन्दोआवहाय ना जोंसो बारा खरस खालामो नामाथाय आसारि होननानै माने सानैजों बिराद रायलायगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय गावबागाव न'खर गावबागाव सुबिदा आरोना बयनिबो न'खरनि खरसा पाति एखे जाया मानसि नायनाङियाबो एखे जाया ना मा होनो सोरनाबा एसे एनै मालाय न'खराव बिफां गायखानाय थायो सोरनाबा गैया दा जोंफोरना बिदिनोसै स' बिदिनो सोलिलांबाय थानोसै आरो माथोबाव लासैनो न' सिङाव खिसारा लुनानै होबानो जाबाय आरो माथो होनबावनो साहा पानि मोनलोंनानै थांनो ओंखारफिनबाय जोङो ओमफ्राय इलेक्सना सोरनो होयो जोंहा सम सफैग्रोदोंसै थाइसेनि माइरं मोनजाग्राफोरनो थुना बायनानै फैनोसै माथोबाव मा होनजायाबोहाय गिलु बालौ सिरि थुखुमालाबायनांगौ मानसिफ्रा जेराव मोनजायो बेयावसो होयो नालाय जाय मोजां खामानि मावदों बेयाव थाइसेनि माइरं मोनजाग्राफोरावनो थुबायसै आरो थुवाबालाय आरो माथो बहाथो थुलाबायबावनो सावरायहोलाय थाथ' होनबा दे साथाया एबारना बेलेग जालायबाय सिदा थांग्रोसैलाय सान्दुंआबो थिखा जाथारबाय ओमफ्राय ओंखायनो बे हाग्रा बारिजों थांला ड्रेनजोंबो थांला गिलुं गिलुंखासोमोन नालाय एबारना सरबजों थांनोसै नानि
बिराद गेलेबाय ओंखायनो जि मोजां जिरायफैदों आङो ओमफ्राय सासे आब'खौ गाइखेर सेरसे लाखिहोदों नालाय आङो एफाजों लानानै फैखाबाय आरो गाइखेरखौनो न' खाथि मादैनाव मोनिनिफ्रायनो फिसाफ्रानो गाइखेर मोनलोंनाया आंनाव गद गैला बोरैबा मोनलायो आरोना ओंखायनो सेरसे लाखिहोदों आधा केजिया सानसेयावनो जोबनो नागिरखायो गथ'फोर खाबसे नानियाबो खाबसे जाहां लोंनो हायो सेरसे लाखिबाय फैसाजों मगजों दायोसो हैफिननोसै आरोना ओमफ्राय आंना बुस्थुफ्रा ओरैबायदि गन्डगल जाजोबनानै दंमोन आरोना दा बुंसै नैबे फेन ओरैबायदि साउन्ड माने बाहेरायाव बाव आं बे फुलांबाबो आङो हमनो हानाय नङा आरोना खोनानाय नङा माने सिखाव माबा माबि खालामलांबाबो आं जेबो खोनानाय नङा ओरैबायदि अरिजिनल ओमफ्राय बे फेनखौ गोजौआव सिन्थायनो खोनाहैयो जाहैदों ओमफ्राय बै कारेन्ट बाल्ब जेराव फिसाला लेखा फरायो बेहाबो मा थार ना मा जखो बै डिम लाइटनि सुइचखौ होबानो बेहाबो जोंफालाबायो आरोना थाराबो नांजाबानो दङ ओंखायनो गिनानै आङो एकदम गथ'खौ लेंहरथारबाय ओमफ्राय नै गथ'आ खुलिनानै फेनखौनो लांबाय आरोना लांदांसो थाथ'नांसिगोन दा बेनिफ्राय गरम बोथोरनि जाय ब्रुं महर लानानै आरोना सनाफोर माने गरम बोथोरनिफ्राय गोजां बोथोरनिफ्राय गरम बोथोर फैफिनलायबाय ओमफ्राय आंहा खानाय बोनायानो जायाखिसै आरोना माने सिगांनिफ्राय एसे स्र' बोनानै थादावग्राखाय माने दाना बोआबाथाय गाज्रि मोनग्रा जाबाय आरो गावनो गाव बिसिबां माने खाथुमना लानो थोन हरनि साननि आरोना ओमफ्राय बोनानै लानो हायोबा एसे स्र' थानो हायोना ओंखायनो आंनाबो दाना प्लेनिं बानायबाय सनाफोर आरो नोंथांमोनाबो सोरबा बोदों आब' खानायखौ बोनानै लादो होननानै नै नायदो अफ प्रभु माने जिदिना लोबदों हिदिनाथ' आङो माने खानायखौ खाननो हाया ओरैबादि जेथो जायो नै नायदो खाबाबो लाजाला बिमाया मा प्लेनिं बानायदों फिसाफोर लिलि लाला अ माय गड सौहैग्रोनोसै जोङो टारगेटसिम आरोना सिदा टारगेटआव मोनफैबाय आरोना आङो माने बिउटि पार्लाराव आरोना आबो एसे देलायनांगौनि खोथा दङना बिदि थाजाबाय थाया ओंखायनो गोदो गेन्द्रियाव बोजानायनिफ्रायनो गैया आरोना सफैफिनबायबो आरोना सनाफोर एसे गोबावानो जिरायबोबाय ओमफ्राय आङो एसे एलु एला रायज्लायबोबाय आरोना मालिकजोंहाय बेनिफ्राय आङो भिडिअ लागौमोनबो बिथांनि पार्लारावहाय खिन्थु मालाय सोरबा आसिगुर बानाय जागासिनो दङ सोरबा खानाय स्ट्रेट खालामजागासिनो दङ ओमफ्राय बानो हागौना साथाम साब्रैसो कास्टमार दङ जिरायनानै दलर रायलायनानैल' फैबाय आरोना आङो एलु एलानो बेनिफ्राय खानाय स्ट्रेटआ माने आङो फैनो सोलाबा आनि होननानैसो रायलायहैदोंमोन आरो माने आंथ' दखानाव बोजानो हानाय नङा उन्दैनि जुनैनो ओमफ्राय आङो लेंहरगोन न'आव आरोना फन नाम्बार दंखायोमोन ओमफ्राय आंनि नाम्बार चेन्ज जानानैहाय माने बिथांनि नाम्बारा गैला जादों आरो आंनाव ओंखायनो आङो थांथारनानै खाथियावनो सोंहैबाय आरोना बेरायथावथावबो जाहैबाय मैगं थाइगंबो लायखानांगौ नालाय ओंखायनो थांनानै सोंहैबाय ओमफ्राय औ आंबो बोजाथारसिगोन बावला र' न'आवनो लेंहरनानै बोगोन आरोना ओमफ्राय गावहा फुङावनो लेंहरबानो माने फैनो हागोन होननानै बुंखादों आरो नों जेब्लानो लेंहरा अब्लानो फैगोन होनना बुंदों स' बावला र' सोरबा आंनो बोजानो लुबैखाथारबाय आरो आंना बोराया गावबो बुंहरो एखमबा जाय बुं रायहरनाय जायोना आङो भिडिअ कलिङाव ओमफ्राय गावनो बुंहरखायो खानायखौलाय मालाथो बोजानो नागिरदों होननानै ओमफ्राय गाव फैबाथाय मालाबा बोजादो होनना बुङो माने फिसाजोखौ गाबनायखौ गाहा नायनो बायो नालाय ओंखायनो बिदि बुङो ओमफ्राय दा न'आव लेंहरनानै बोजादो होनबाय थाबाय नालाय आरो माथो नायनोसै र' माला लेंहरनाय जायो लेंहरथारनोसै आंबो स्र' बोजानानै थानोसै आरो बिराद गोबाव जाबाय आङो गाज्रिबो मोनथारबाय ओमफ्राय नोंथांमोना सानसिगोन बेखौनो सेयार खालामो नामा बेखौनो खिथायो नामा होमबा औ आं मानो खिथाया आंहा दैलि ब्लग्स नालाय सनाफोर बेफोरखौनो आङो लाबोनांसिगोन मालाबा धमाकेदार मोनोबा धमाकेदार लाबोनोसै ओमफ्राय दा सिम्पोलसा बेनो आंना दिनै मा मावदों मा मादों बेफोरनो आरोना जेबो हेभि जेबो गैया खामानि जास्ट बेनोल' ओमफ्राय फिसाजोआबो उन्दुबाय ओमफ्राय भिडिअखौबो आं गोलाव खालामला जायफोरा आंनो बेखिनि सेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर ओमफ्राय मा फांफुं भिडिअ देखायनो साननांला आरोना आं जेखौ खालामदों बेखौ देखायबाय स' नेक्स्टआव आङो मोजां लाबोनो सेस्था खालामसिगोन इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामसिगोन आरोना स' ओमफ्राय सोरबाफोर गोदान बास चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच